खुलुमबाय आंनि मुङा थरायना सुमि दैमारि जिल्ला सालबारि राबांबिया बाथौ गौथुम। आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथाइ बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो नैथि दिंखनाव बरायनाय आरज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि गोथार गोसो लानानै। गोथार गोसो लानानै जिउ सोलेर बाउनानै नोंखौनो
बार